बुहुमनि बयनिख्रुइबो समायना बिबारानो जाबाय फोथायनाय, जाय दालायाव नङा गोसोआवसो बारो। जिउआव जुदि मोजां मावनो सानदोंब्ला सोरखौबा गोसोआव हिंसा साननायखौ गार। बरादखौ आरो गुबुनखौ मानो दायनिगिरि साजायनो? सिमाङा आंनिब्ला नाजानायाबो आंनि जानांगोन। जिउआव गावनि रोंगौथिखौ लानानै दा गोग्गा, मानोना अन्थाइया गावनि लिरथाइजोंनो दैयाव गोदोयो। बयबो सुबुङा खर' फोजौना थांना थानो लुबैयो। खर' गंग्लायना नों जेब्ला थांना थानो सोलोंगोन, मुलुगनि सुबुंफोरा नोंनो बोर सारस्रिगोन। मानोना सुबुङा फोजौनाय खर'नो नङा, गंग्लायनाय खर'नोसो बोर साबस्रियो। हाग्रामानि गेजेराव सोरांनाय लोगो लोगो मैया सानो, आं दिनै मोसानिख्रुइ बांसिन गोसा खारनो हानांगोन, अब्लासो आं आंनि जिउखौ रैखा खालामनो हागोन। आरो मोसायाबो सानो, आं दिनै मैनिख्रुइ बांसिन गोसा खारनो हानांगोन, नङालिबा आं उखै हाबजाना थैनांगोन। नोंनि जौगानाया नोंनि खारनायनि सायावसो सोनारो। मैयानो जा मोसायानो जा, दोहोनियानो जा गोरिबानो जा, नों गोजोनै संसाराव थांनानै थानोब्ला खारनोथ' नांखागोन। दिनैनि उन्दुनो हायै समा नोंखौ गाबोन गोसो खुसियै उन्दुनो होगोन। दिनै जुदि गोसो खुसियै उन्दुदोंब्ला गाबोननि समा नोंनि उन्दुनो हायै जानानै फैगोन। जुदि नोंनि जिउआव दुखु फैदोंब्ला नों दागि, दुखुआ नोंनि जिउआव बिनिखायनो फैयोदि जेन नों सुखुनि बेसेनखौ सिनायनो हायो। जाय सुबुङा सैथोनि थाखाय जेनो, बै सुबुंनि सेराव अराय इसोरनि सायखं थायो। समायना रमायना गस्ला गानोब्लानो मानसिनि गोसोआ समायना जाया। जायनि गोसोनि साननाया मैला गैया बिसोर समायना। समायना रमायना गस्लाखौथ' मुसुखायाबो गानो। सोरबा आंखौ गाज्रि सानो सानथों, आंहा अरजाया, मानोना बियो बैसिनिल' साननो रोंगौ जाय साननायनि गोहोआ बिनाव दं। जिउआव साथाम सुबुंखौ नों दाबाव, खैफोदनि रैखागिरि, खैफोदाव नेवसिगिरि आरो खैफोदाव खोख्लैगिरि। मानोना बैसोरनो नोंखौ मोनथियै गोबां गियान फोरोंलांगोन। गोसो सिङाव नों जेसेबां गाबो गाब, थेवबो नों मिनिस्लु मिनिनानै बयखौबो राव हो। मानोना नोंनि गोसो बायनायखौ मोनथियोब्ला गुबुनफोरा नाख्रेबसिननो खाबु लागोन। दुखुखौ सिखोमानानै एसे मिनिनो सोलोंदोंमोनल' आं। मुलुगा बेखौनो सानबाय आंनाव दुखु गैया होनना। दुखुआथ' बयनिबो जिउनि आन्दोआव थायो। बेखौ सानै सानै आं मानो समखौ खहा खालामना लानो? नों जुदि मोजां खामानि मावदोंब्ला गोसोखौ हमथा नों दान्दिसेल', बेनि उनाव जा फिथाइ थायगोन बे गोदैयानो जाखागोन। खोमसि हरखौ नुनानै नों दा फावसाय, खोमसिखौ बारनायनि उनावनो सोराङानो सोरां। जायफोरा देरहासार जादों, मुलुगखौ जै खालामदों, गावनि मुंखौ जारिमिनाव लिरना गालांदों, बिसोरो बरादखौ गोदोनायाव माला गानना जोनोम जायाखैमोन। बिसोरो खालि गावनि थांखिनिफ्रायल' दोरोदाखैमोन। नों जा खामानि मावदों बेखौ मावलांबाय था। दैया बोहैयै बोहैयै जेरै लैथोआव सहैयो, बेबायदिनो सानसे नोंबो नोंनि थांखियाव थारैनो सहैगोन। गोजोन्थों। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। लोगोसेयावनो बेल महराव थुनो दाबाव। जेब्लानो आं गोदान गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनाव जेन गिबिसिन सहैनो हानाय बायदि। गोजोन्थों।